गोमालांगोन हारिमुआ गोमालांबा जोंनि सिनायथियाबो गोमालांगोन गतिके जोंनि बाथौ धोरोमा बर' हारिनि मोनसे गोग्गो सिनायथि आरो बियोबो दंगोन दिनै बेखौ जुदि मुलुगाव गायसननो थाखाय जोङो दिनै खालि बर'आल' नङा गुबुन हारिनि मानसिफ्राबो लानो हाथावना बायदि जों बेखौ साबना हामना खालामनांगोन आरो जोंनि धोरोमखौ माने फेहेरनायाव जौगानायाव मैखोम बिहोमा होनांगोन जोंनि अनजालि फरायसाफोरा फिसाफोर गतिके नोंसोरनि माने जिउआव बहुद आरो सम दंबायो गतिके बे समफोरा जाहाथे रंगिना संगिना गाब महर मोनो जिउआव जाहाथे जोङो आलो गोजोनै रायजो जानो हायो बिनि थाखाय जोंनो धोरोम आसार खान्थिखौ नांखागोन आरो धोरोम आरो किसुमान खेथ्रआव मा होनो धोरोम माने मा ओरैबायदि मोनसे साननाय जोंहा जा कनसेप्सन धोरोम माने मा मोजां साननाय धोरोम माने मा मोजांखौ मावनाय धोरोम माने मा मोजांखौ साननाय धोरोमाव दोङो माने मा मोजांखौ बुंग्रा धोरोम माने मा बिनि आसार खान्थिया मोजां धोरोम माने मोजांखौनो जोङो सानना लानाय जायो जाय मोनसे गाज्रि खामानि मावो थारमाने बे धोरोमाव गैलालै ओरैना बुंनाय बायदिबा दा गतिके बेवहाय बाथौ धोरोमनि जि बिराद माने सान्थौ दोङो आदर्श दोङो दा बेफोरखौ जोङो खालि बुजि मोनबानो जाया जोङो बेखौ जोंनि मोगथां जिउआव बाहायनो थाखाय नाजानांगोन जोङो वी शुड ट्राई टु बी टू माच प्रेक्टिकल जों प्रेक्टिकल जानो नाजानांगोन जोंनि माने फरायसाफोरनि साननाय हनायफोरा गोथौ नङा आरो गोथौ जानांगोन थौलेट गोसो बिदि जानाय नङा सोरजिनो हानाय जोङो रेडि आरो सोरबा लिरना होनाय नटखौ मुखास्त खालामनाय पास खालामनाय बि नङा दा गतिके फरायसाफोरा बेखायनो मा नांगौ दहाय आं बुंनाय बायदि गोसोआ गोथार नङा फरायनायाव जौगानो हाया थारमाने गोथार गोसोनि मानसियासो गोसो मोदोम होनानै जों फरायनाय दा जुदि आरो गोसोआनो पापि जायोबा खालि नोङो बिजाब फरायदों सिख्लानि खोथाखौ सानबाय थायोबा सेंग्रानि खोथाखौ सानबाय थायोबा मबाइलाव गाज्रि सावथुन नायदों बेखौनो गोसोआव गोग्लैबाय थायोबा बेथ' पापि गोसोसो जाबाय आरो बे पापि गोसोजों माबोरै जौगानो आरो बेखायनो जापानाव मा होनना बुंदों बे आजिखालि फरायसाफोरा जा रिलेशनशिप होनना बुंनाय मोनसे सोमोन्दो खालामो बे जाबाय जापानाव बे रिलेशनशिपखौ जेब्लासिम फरायनाया जोबा अब्लासिम बन्द दा जोंनिया रिलेशनशिप माने मा गोसोनिल' रिलेशनशिप नङा माबा माबिया जालांबाय दा बेवहाय माबायदि जौगानो संस्कृतआवनो मा बिच्च धारणम ब्रह्मचर्यम होनना बुङो फरायसा समाव जोङो माने मा होनो बिच्च धारण खालामनांगोन गोहो बोलोखौ जोङो लाखिनांगोन जों बेवहाय माने मा आथोनारि लुगैनायखौ जोङो दबथायनो हानांगोनसो दा जोङो मबाइल नायनानै हाबा जानो लुगैबाथ' जानाय नङाना गतिके नोंहा जागोन सानसे सम दोङो सिगां लेखा फराखौ ला गियानखौ ला बिद्याखौ ला सोलोंथाइखौ ला आरोबाव फिसाफोर मानसिनि गुन आरो क्वालिटि बेखौ जौगानायनि मैखोम समानो जाबाय फरायसा सम जा फरायसा समाव बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनानै जोङो गावबा गावनि मावनांगौ हाबायाव सोलोंनांगौ खामानियाव सोलोंनो थाखाय बावसोमनांगौ बे टाइमाव नोङो हर सान हेलौ आगै मा खालामदों मा जादों होनना रायज्लायबाय थाबा मा जालाबाय गोथाय माबा मा नांगौ फ्रेन्ड लिस्ट ना मा नांगौ बेफोर लोगोनिफ्राय मा हेफाजाब होनो जिउआव नोंनि जिउनि थांखिखौ आबुं खालामनो बिनि मा हेफाजाब होनो दा बेवहाय बुंदों मा जे गोसोनि खोथाखौ रायज्लायनो थाखाय मेन्टर गाइड जेरैबायदि जोंहा डक्टर आब्दुल कालामा बे सासे उन्दै आरो दुखिया मानसि फिसामोन बियो आरो बेहा तामान गुरु दङमोन आरो बिनि मादाव बिक्रम साराभाइ बे गुरुआ तामान आयदा दंमोन ओरै माव आरो बेबायदिनो बिथांनि बोसोनफोरखौ लानानै बिथाङा जौगानाय गेदेमा मानसि जादों बेबादिनो माइक टाइसन जायनोखि माने मा 13 बोसोर बैसोआवनो बियो 38 बा 38 बार जेल जानो गोनां जादोंमोन मुलुगनि बयनिख्रुइ गाज्रिसिन मानसि होनना बुंदोंमोन नाथाय बियो जेल खानायावनो बियो कास्ट टमेट' होनना बुंनाय सासे गुरुखौ लोगो मोनबाय आरो बिनिफ्राय गियानखौ लानानै मुलुग मुंदांखा बक्सार जानो हाबाय गतिके जोङो बेबायदिनो जोंनो मेन्टर गुरु नांगोन जोंहा बाथौ गुरुफोर दङ बाथौनि गोरों गोरा मानसि ओंखारबाय गियान होनो हानाय मानसि ओंखारबाय फरायसाफोर बिथांमोनजों लोब्बा लाखिनांगोन
जुदि जोङो गावखौ जौगानो बायदि हमनानै ला ओइ जे कानेक्सन देयर इज पावार अफ कानेक्सन होनना बुंदों बे कानेक्सनावबो जोंहा गोहो दोङो दा जेरैबायदि मा होनना बुंदों साउथ करियाया सिगां खोब दुखिया देशमोन आरो उनाव नुबाय बिसोरो माने जौगानाय हादोरफोरजों कानेक्सन खालामबाय जौगानाय हादोरफोर गावसोरनि हादोराव थाव गैया क्रुड अइल गैया गुबुन थाव गोनां हादोरनि लोगोआव सम्पर्क लाखिबाय आरो बिथांमोना थावखौ लाना फैना रिफाइन खालामो मोजां खालामनानै आरो मासआव टेरेरे मास बाजा आरो बेलेग हादोराव फानो गावसोरनि हादोराव कफि गैया बे कफि गोनां हादोरजों माने लोब्बा लाखिना कफिखौ लाना फैबाय कफि आबादखौ धुनियाकै रिफाइन खालामबाय धुनिया पेकेजिं खालामबाय बेलेगाव फानबाय बेबायदिनो गावसोरनि हादोराव मिथिंगायारि सम्पद गैयाब्लाबो गुबुन हादोरनिफ्राय बे मिथिंगायारि सम्पदखौ लाना फैना साबना हामना खालामनानै फाननानैनो दिनै बेफोरबायदि माने गोरों गोरा जौगानाय हादोरजों कानेक्सन खालामनानै दिनै मुलुगनि 10खान 10टा माने रांखान्थि बिथिङाव जौगानाय हादोरफोरनि मादाव बेबो मोनसे गंसे होननानै मख'थावना गंसेया हादोर महरै सिनाय जाबाय दा बेबायदिनो दुखिया हादोरानो निखावरि हादोरानो गुबुन जौगानाय हादोरनि कानेक्सन खालामनानै मा जाखो बै जौगाबाय थिग बेबादिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोरों मानसिजों मोजां आफादजों सम्पर्क लाखियो सोरबा गोरों मानसि जाय मानसिनियाव गियान दोङो बोलो दोङो गोहो दोङो सोलोंथाइ दोङो बे मानसिजों नोङो सावरायब्ला मा जागोन नोंनि गोसो आरो बिथांनि माने गोरबो आरो नोंनि गोरबो एखे जागोन नोंनि आरो बिनि गोरबा एखे जायोबा नोंनि आरो बिनि साननायाबो एखे जालांगोन आरो नोंनि आरो बिनि साननाया एखे जालांबा नोंनि आरो बिनि मावनाय दांनाया एखे जागोन आरो नोंनि आरो बिनि जिउआबो एखे जालांगोन that means the heart of the great man will flow to your heart दा बेबायदिनो जोंहा सेंग्राफ्रा सम्पर्क लाखियो मादो जौ फाग्लाजों लोगो हिन्जाव फाग्लाजों लोगो बाइक फाग्लाजों लोगो समब्रा समब्रि मानसिजों लोगो जाथों थेवबो सोरबा गोरों मानसिजों एबा धोरोमारि आसार खान्थि फालिनाय मानिनाय सैथोबादि सुबुंजों जोङो सोमोन्दोखौ लाखिनांगोन कानेक्सनखौ लाखिनांगोन नङाबा जोङो जौगानो हानाय नङा बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायदों जौगानो नागिरदोंब्ला गोजोन सुख आरो सान्तिखौ मोननो लुगैदोंब्ला बे दुलाराय जिथु जोंहा बा अल बाथौ महासभानि मावथि फारिया लोगोफोरजों आरो धोरोमारि बिबानाव थानाय गेदेमा सुबुंफोरजों जोङो सोमोन्दो लाखिनांगोन कानेक्सन लाखिनांगोन अब्लानिया जोंनि गोसोआ गोथार जागोन मोदोमा गोथार जागोन अब्लानिया गोसोआबो गोथारबा मोदोमाबो गोथारबा गोसो गोरबो होनानै जों खामानि मावनो हागोन आरो जौगानो हागोन गाव जौगानाय लोगोसे हारिखौ जौगाहोनायाव आगोलसे जोङो आवगायलांनो हागोन आरो दा बेबायदिनो जासिगोन दा बेबायदिनो जोङो जोंनि जिथु मावनांगौ हाबाफोरा बेबायदिनो दा जोंनि फरायसाफोरा बेखायनो जोङो माने फरायसा बैसो जोङो दा जिहेतु आरो माने सुबुंनि एबा फरायसाफोरनि गोसोखौ गाज्रि खालामनो हानाय बायदिसिना आइजें आइलाफोरा बांसिन जाबाय दा बेनिफ्राय बारग'नो थाखाय आरो गावनि गोसोखौ मोनसे गोजोन सुदेमाव लाबोनो थाखाय जौगालु खालामनो थाखाय धोरोमनि जा मोनथि नंगौना आंनि बिराद मेलेमदों आरो आफा नोंनि बिराद मेलेमदों नंगौना आं मुलुगखौ सोलायना होनांगोन आफा नों सोलायना होनो हागोन होमबा आं दा मा खालामनांगोन नों न'लुथा फिसा जि बिजाब नांगौ लाबोना फैगोन थां टिउसन लाना होगोन थाङा आफा नों न'लु फराय नंमारगोना येस इउ केन डु बेटा नों थारा तामान फरायबाय फरायनाय समाव गोसोखाङो आइया बुंदो आंनि बिराद मेलेमदों आइया बुंदो आं गोदोर मानसि जागोन आइया बुंदो आं सानसे मुलुगखौ सोलायना होगोन आरो बेबादिनो तामान बे बिमानि फंनैसो सोदोबा बिनि जिउआव अरायबो थुलुंगा
अरायबो थुलुंगा आरो बेबायदि सानसे बियो दुलाराय मुलुगनि बयनिख्रुइ बांसिन इनभेन्टर बयनिख्रुइ बांसिन बेसाद दिहुननो हानाय मोब्लिब गोहो दिहुनदों दैनिफ्राय बाल्ब दिहुनदों बे बाल्बखौ बानायनायाव मा होनना बुंदों 24,999 फेलार जादोंमोन होनना बुंदों थेवबो दिहुननासो गारदों बाय गोसो बायनाय जाबानोखे गोसो बायबानोखे हो आइया बुंदों आंनो बिराद बोलोदों है आइया बुंदों आं मुलुगखौ सोलायनो हागोन सोलायनो हामारबायना दा बेखायनो इयाव थानाय आइ आफाफोरखौ बुंदों मोजां सोदोबखौ बुं आरो नैयाव थानाय फिसाफोरखौबो बुंदों आङो मोजां बाथ्रा रायलाय जोंनिया सेंग्रा सिख्ला सानै थाबा खालि नों सोरखौ गोसो थोलायदों नोंहा सोरदो नोंहा बयफ्रेन्ड दङ ना गैया बेफोरखौसो रायलाय नों मा